खुलुमबाय भारत सरकार आसाम सरकारखौ जों दायो बेहाय थानाय माखासे सब जों आसामनि गोजा जों दायो दङ तामिलनाडु कन्याकुमारी डिस्ट्रिक्टआव मालायकट जायगायाव दङ कम्पानियाव बेहाय जों कर'ना भाइरासखौ लानानै गोबां जों माबा प्रब्लेमाव गोलैना दं माने जानाय लोंनाय थाखा फैसा गैया आरो फारसेथिं गारि मटर गैया बोजों थांनो जों दा बेहाय आलाय सिलाय जाना दङ मानोना जों सरकारनिफ्राय गोबां सुबिदा मोननायबा जों गोजोननाय थागौमोन न' फारसेथिं थांनानै जों सेफ जाना थानो हायोबा नोंथांमोनखौबो साबायखर खालामगौमोन मानो होनोबा जों गोबां मानसियानो बेहाय आलाय सिलाय जाना दं बेंगालर तामिलनाडु आन्ध्रा बेबायदिहाय जायगाफोराव फैनानै आलाय सिलाय जाना दं ना फारसेथिं खामानि दं ना गारि मटर दं थाखा फैसा जोंनियाव दाबो गरसेबो गैया बेखायनो जों आसाम सरकारनाव माबा मोनसे सहाय मोननो लुबैनो थाखाय जों खावलायो बेखौ जोंनो थाबैनो नोंथांमोना गारि मटरफोरखौ रिलिफ खालामना आगारना होनांगौ नङाबा गोबां मानसिफोरा बेहाय फासायना थानांगोन जानाय लोंनाय फारसेथिं थिग गैया थाखा फैसा गरसेबो गैया आखायाव बेखायनो नोंथांमोना हायोबा बेसेबां थाब हागौ एसेबां गारि मटरखौ रिलिफ खालामना होनांगौ गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा जुगामार डिस्ट्रिक्ट बाक्सा बिटिडि आसाम गामिया रुपुहि खरामारा जों दा थायो तामिलनाडु कन्याकुमारी डिस्ट्रिक्टआव दा कर'ना भाइरासखौ लानानै कम्पानिफोरा गासैबो बन्द' जाजोब्बाय खामानि दामानि गैया फारसेथिं आखायाव जोंनियाव थाखा फैसा गैला थानाय जानाय जोबोर खस्थ' 12 घन्टानि गेजेराव जों बोथिसेल' जानानै खुनुरुखुम दङ दासान्दि बेखायनो जों सानो जोंनि बिटिसि सरकार हाग्रामा महिलारि आरो आसाम सरकार हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सोनोवालमोननिसिम जोंनि आर'ज जों आसामनि बायहेरायाव थाफैनाय सुबुंफोरखौ गाव गावनि जायगासिम लांनानै दिनैनि सुबिदा खालामना होयोबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन बेखायनो जों आसा खालामो जोंनि बिटिसिनि सरकार हाग्रामा महिलारि आरो आसामनि हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सोनोवाल बिथांमोना गावनि जायगानि सुबुंफोरखौ गाव गाव जायगासिम लांफिननानै जुदि हान्था मेला बा सुबिदा खालामना होयोबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन बेखायनो जों आर'ज खालामदों जोंनि आसामनि सरकार बा बिटिसिनि सरकार बिथांमोना गावनि हारिनि जाथि सुबुं होननानै जोंखौ लांनानै जोंनि गाव गाव जायगायाव दिनैबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन बेखायनो जों आर'ज खालामनो गले गले बिथांमोनखौ जों खावलायहरो गावनि सुबुं हिसाबै बा माहारियारि हिसाबै जोंखौ नायफिन हरोबा गोदाव सोराव थानायखौ अनसायहरगोन होननानै बेखिनिखौनो आं बुंनानै दिनै जाबाय नमस्कार मोर नाम राज वैश्य मोर घर नलबारी डिस्ट्रिक्ट আপনার আমার অসম সরকারলৈ অনুরোধ হেমন্ত বিশ্ব শর্মা সৰ্বানন্দ সোণোৱাল দেৱলৈ নমস্কাৰ অনুৰোধ জনোৱা হ'ল যে আমাৰ এই বৰপেটা ডিস্ট্রিক্ট আৰু নলবাৰী ডিস্ট্রিক্টৰ আমি যিখিনি কৰ্মচাৰী আমি তামিলনাডুত আহি ফচিবলগীয়া হৈছে তাৰ বাবে অনুৰোধ আৰু বহুতো আমাৰ ইয়াতে প্ৰব্লেম চলি আছে আমাৰ টকাৰ পইচাৰ আৰু আমি খোৱা বোৱাৰ বহুতো কষ্ট পাই আছোঁ যান বাহনৰ কাৰণে বহুতো সুবিধা পাই আছোঁ সেইকাৰণে এতিয়া আমি অনুৰোধ কৰোঁ যে আমাক কিবা এটা উপায় কৰি আমাৰ নিজৰ ঘৰত যাতে আমি যাব পৰা ব্যৱস্থা কৰি দিয়ে বুলি অনুৰোধ কৰিলোঁ।